ओमफ्राय नों दाबो मिथिला नामा? हा? ओइ ओंखामा मोनबाय दहायनो मा सानदो इयो? माला मोनखोलै? मिथि माबा मिथि सानजौफुनियानो जानो जालायसिगोन नायनाय इमान लेजि नै आंना हासबेन्डआ ओमफ्राय माबा मा होनो 8थायानो जानोसै टाइमा ओंखाम मोनबाय भाजा मोनबाय आरो हरनि मा होनो हराव लाइजों दाउ संदोंमोन ना इखौबो इसे दोनलायदो जों फुङाव नागिरो नालाय एसे दोनदों आरो आइया ओमफ्राय आं जानोसै नों मिथियाबा माबा ओमफ्राय आं नैबे दाखालिनि ब्रेडखौनो दाबो गारबावाखै नायलाय मा ओंख्रिलै मा भाजा गाजर आलु ओमफ्राय दिनै हरनि लाइजों दाउ ओमफ्राय नैबे ब्रेडआथ' दाखालिनो जाजानाय नंला बायदि मोनदां ना जाजानाय नंला जाखानांगौ ओमफ्राय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दायो नै आंनि अलसिया बोराया दाबो सिखाराखै ओमफ्रायो आंना फुंनि ओंखाम मोनबाय फुंनि सोर फन खालामखो बाबु हेल' न'आवनो दं मा दिनैलाय रबिबार सानथ'वाखैनो सानबाथाय खोन्थागोन दे दा दसे उनाव आं भिडिअ बानायबाय दं दे थांनाय जाबा खबर हरगोन आगै फन खालामदोंमोन नोंथांमोनाथ' मैयानि ब्लगाव नुखादोंमोनानो जोङो आइजों आंजों थांदोंमोन जे बे आगैया फन खालामदोंमोन ओमफ्राय दिनै रबिबाराव बबावबा बेरायनो थांगोन नामा होनना सोंदों आरो जों गेजेर गेजेर थाङो नालाय ओमफ्राय आं बुंदों मा सानथ'वाखैनो सानबाथाय फन खालामगोन होननानै थुदो बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ नै जोंखौ मानसिफोरा सोरबा सोरबा ना नोंसोरो मुस्रि सोङा नामा होननानै सोङो थाम्फैया अरफबजोबगोन माथो होननानै सोङो सोरबा सोरबा मुस्रि सोङा होननानै सानो ओमफ्राय आं सोरांनाय लोगो लोगो खेवनानै दोनो नालाय ओमफ्राय मुस्रिखौ माने नुवा नालाय नोंथांमोना सोरबा सोरबा सोङो आरो आगैमोना आब'मोना मुस्रि सोंनानै लाया नामा होननानै ओमफ्राय सोङो मानो सोङा जानो ओमफ्राय आं सोरांनाय लोगो लोगो खेवना दोनो नालाय ओमफ्राय नोंथांमोना नुवा आरोना दा जेरै नै सोरांबाय नालाय बोरायाबो उनथिबाय ओमफ्राय मुस्रिखौबो खेवबाय आरोना ओंखाम जानोसै जाबाय आंना दायो नै जोंहा ओंखाम जानोसै फुंनि नै बेयो दिनै मोनानि माने दिनै हरनि लाइजों दाउ बेदर ओमफ्राय आलु दरसे दरनै आलु नङाबाथ' जाखाया जोंहाना ओमफ्राय बेखौ माने फुङावहा जोंखौ नागिरफिनगोन होननानै एसे दोनदों आरो आइया बेदरबो ओमफ्राय ओंख्रिबो ओमफ्राय दा नै जागासिनो ओमफ्रायो दा जाना लाग्रोनोसै टाइमा दिनै एसे लेट जाबाय ओंखाम जानाया जोंहा जानोसै आंबो ओमफ्राय माबाया भाजाया फुंनि ओंखामखौथ' जाखांलायबाय बयबो ओमफ्राय दायो आंहा आरो खामानि दङ नै सिखौ माने आङो सुखांनानै माने खननो मोनाखै आरोना एकदम सियाराव जमायजोबना दोनदों नै ओमफ्राय दा बेखौ आङो फारसेनिफ्राय खननानै लाग्रोनोसै आरोना आरो दंबावोसो बेखौ बै मोनसे बाहेरा बिसनायाव खनसिगोन ओमफ्राय बेखिनिखौ खनना दोनग्रोनोसै आङो ओमफ्राय जोंनि रुमा ना एसे माने एकदम थान्दा थान्दा नाङो आरोना
बांद्राय माने सान्दुं दुंबाङाबा एसे अखा दोमैलुलुबा दिनैहाय बोथोरा एसे माने अखा दोमैनाय बायदि नालाय ओमफ्राय एसे थान्दा थान्दा मोन्दों ओंखायनो आङो एसे माने जि जोमबाय आरोना ओमफ्राय दा बेफोर गासिबो सुनाय गोजा नालाय खननो मोनाखै आङो भिडिअसफोरबो बानायबाय थायो ओमफ्राय न'आवबो आरो माने ओंखाम ओंख्रि संनाय मानाय बेफोरबायदि खामानिफोरा माने जोबनो थांखाया नालाय ओमफ्राय दा नै आङो सम मोननायावनो गासिबखौबो माने खननानै सिङावहा सोना दोननोसै आरोना ओमफ्राय आरो नै बेयो आं बेबायदि माने हेबनो इमान सिखायबाबो माने गोसोआवनो थानाय नङा खोमा आंहा बे माने हेबनायसो आरोना आखाइजों हेबनाय जोंनि बे गुवाहाटीयाव थानाय बे जोंहा मटुनि बिमाया माने जोंनि मादैया हेबदोंमोन आरो बेखौ ओमफ्राय गोदान बोसोर बैसागोआव ना जानुवारियाव जिखुनु हरदोंमोन आरोना जोंनि बाबानो हरदोंमोन ओमफ्राय बाबानो हरनायाव ओमफ्राय दायो बाबाया लाला नालाय ओमफ्राय बेखौ दायो आंनि बोराया लायो आरोना जि मजबुतखा नै आखाइजों हेबनाय आरोना गारि सालायनायफोराव लायो ओमफ्राय खननानै माने बिदि सियारफोराव दोनबा थरमा थरमि जाजोबनो नागिरो आरोना ओमफ्रायो आरो मोनसे बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो नैबे दख'नाखौ नुनानै आंहा गोसोआव फैलायबाय आरोना र' बेखौ खनग्रोनो आङो नैबे दख'नाया आंनि बोराया आंनि बार्थडेआव आरोना आंनि बार्थडेआव ना गावनि बार्थडेआव मोनथाय आंनि बार्थडेआवनोमोन खोमा बार्थडेआव माने आंनो बार्थडे गिफ्ट होनायमोन आरोना ओमफ्रायो दा ओमफ्राय बे दख'नाखौ नोंथांमोना आन्दाज खालामदोंबाथाय मिथिखागोन आं गेजेर गेजेर बुहुत भिडिअआवनो गानो आरोना माहाबा थांबा माबा माने ओरैबायदि समायनाय नुयो जाहैबाय आंना बोराया बे दख'नाखौ गानबा माने ओरैबायदि समायफ्लेनाय नुयो जाहैबाय मा बुंनो आरो ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामथारबाय आरोना बे फंसे बाथ्राखौ माने बे दख'नाखौ गानबा बोराया माने आंखौ नायनोनो अहाया जाहैबाय आरोना माने नायबाबो माने नायबाय थानो लुगैयो बिदि जाहैबाय आरो जि मिनिथावनाबो ओमफ्राय आरो एसे बोरैबाबो नांगौ जानो हानाय नोंथांमोना खोनासंनो ओमफ्राय बिराद मोजां मोनो जाहैबाय आरो बोराया ओमफ्राय आं बेखायनो माने माब्लाबा बोराया रागा जोंबा बहाबा थांनो ओंखारनायफोराव ना बे दख'नाखौ गाननांगोन ना ओरैबायदि मोजां मोनसिगोन आरो बेयो ओमफ्राय बेजों नै फास्राबो दंखायो नै बेयो ओमफ्राय ब्लाउसबो दङ ओमफ्राय दा आङो बे दख'नाखौ माने बिराद मोजाङै लाखियो आरोना इमानखिनि दख'ना दङ थेवबाबो माने बे दख'नाखौ माने बांसिन मोजां मोनो जाहैबाय आरो बेयो ना ओमफ्राय जेराव थांबाबो खालि आं बार्थडेआव होनाया बेखौ गान खालि बिदिल' आरोना माने गाव फसायनानै बायनायमोन नालाय ओमफ्राय बिदिनो गानदावनानै ओमफ्राय बिदिनो बार्थडे दिना गानबायना ओमफ्राय बे दिननिफ्रायनो माने ओरैबायदि मोजां मोनो जाहैबाय बे दख'नाखौ आंजों माने ओरैबायदि समायो जाहैबाय ओमफ्राय माने नायबाबो नायनो अहाया जाहैबाय आरो बे दख'नाखौ गानबा ओंखायनो आं बिराद मोजाङै लाखियो आरोना बे दख'नाखौ ओमफ्राय दा दिनैहाय दाखालि सुदोंमोन ओमफ्राय दा बेखौ आं मोजाङै खननानै सिङावहा सोना दोननोसै आरोना इमानखिनि दख'ना दङ ओमफ्राय बेखौसो मोजां नुयो जाहैबाय बेहा इमानखिनिद्रायबो नङा दिसुन बांद्राय बुंना लाबा आंहाबो गोरोन्थि जागोन इमानखिनि माने गैया जाखिनि दङ माने बेखिनिजोंनो सोलियो आरोना ओमफ्राय थेवबाबो बोरायनि पसन्द नालाय मोजाङै लाखिनोसै आं बे दख'नाखौ देनां बुरिबाबो माने जाहाथे गोसोआव थालाङो आरोना मोजाङै दोननांगोन बे दख'नाखौ देनां आंहा फिसाजो बा फिसाला जाबाथ' बिहामजोफोरा गाननो मोनगोन बेनिखायनो माने बेलेग दख'नाखौ मोजाङै दोनाबाबो माने बेखौ दोनथारगोन आरोना ओमफ्राय आंथ' नोंथांमोननो गासिबो आंनि गोसोनि साननायफोरखौ माने फंसे बिदिनो मोनफ्रोमबो ब्लगाव बुंखायोआनो जाखिनिखौ गोसोआव फैयो बेखिनिखौ ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरो एकदमबारे जा गोसोआव फैयो बेखौनो बुंलाबायो आब'आ होनना साननाङा आरोना ओमफ्राय दायो आङो एसे जल्दिनो खननोसै ओमफ्राय नैबेबो
गोसोआव दं जानो हागौ आङो आंनि माने मा होनो बेखौ फार्स्ट पेमेन्ट मोननायावहा बायदोंमोन आरोना ओमफ्राय गाननो बिराद मोजां बियो गोबा नालाय थेवबो दोननोसै मोजाङै फार्स्ट पेमेन्ट मोननायाव बायनायनि खोथा जेसेबांखिनि दामनियानो जाथों खमनियानो जाथों गावनि फैसाजों बायनायनि माने गोसोनि सान्थियानो बेलेग जायो आरोना ओंखायनो बेखौबो मोजाङै लाखिनांगोन ओमफ्राय बेफोरबो आंनि बोरायनि बेखौबो मोजाङै खनना दोननोसै आरोना बेखौथ' बोराया सुखालिनो माने रानबाय नालाय मोनाबिलियावहा बाजाराव थांनायाव गाननानै खननानै दोननानै दा सिनानो जाबाय आखाइखौ खनना लानानै एसेन माखा होफबना गाननानै एसेनानो मोनामगायाखै दाबो नै मोनामगायाखै नङा मोदोम गायाखै दायो गासिबो खनखांजोब्बाय बेखिनिखौ सोना दोननोसै आङो नोंसोरनो होआखै नोंसोरनो ओंखाम होगोन र' दाउआ जाखो माइरंखौ थान्दाथारहाय बिराद थान्दाखा ओमफ्रायो आङो माने सानजौफुनि माने ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आङो जेबो ब्लग बानायनो मोनासै आरोना ओमफ्राय नै दासो माने आलासिया थांदों मोनालायबाय नै ओमफ्राय दसे इदिनो मोजां गाज्रि रायलायबाय बेयावनो मोनाबाय आलासिया हांसो लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय माने लास्ट डिसेम्बराव जानो थाखाय माने जाहानाव दोनफैखाबाय आरोना हांसो मासे एकदम गेदेर बायना लाबोदों ओमफ्राय दा जाहानाव दोनफैखाबाय ओमफ्राय जोंहाबो मानै बायना दोनखादों नालाय ओमफ्राय आलासियाबो मासे होफैबाय माने जाहानावनो थाथ'सै साननैसो होननानै मानो होनबा लास्ट डिसेम्बरावनो जागोन नालाय ओमफ्राय दा बिसोरखौबो माने साहा आरि फुदुंनानै लोंहोहरबाय ओमफ्राय जेबो ब्लग लानो मोनासै आलासि फैनायखौबो आं सानदोंमोन मा ब्लग लागोन होननानै ओमफ्राय थांनोबो आथुर जाबायना मोनानायखाय ओमफ्राय बिदिनो रायलायनाय मानायफोरखौ जेबो बिदि लानाय जायासै आरोना स' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअआव स' बाय बाय बयनिसिमबो